आंनि हा आरो आंनि हादोर जि हाबाफारि जोंनि क'क्राझाराव दाख्लै बावैसो क'क्राझारनि डेभेलपमेन्ट ब्लकफ्राव बे हाबाफारिखौ मावफुंनाय जाबाय। दिनै क'क्राझारनि जिथु टाउन मिउनिसिपालिटि बेवहाय बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय मोनसे हाबाफारि लादों। क'क्राझार हायार सेकेन्डारि स्कुल गेलेग्रा फोथारनिफ्राय बे हाबाफारिखौ क'क्राझार मिउनिसिपालिटि अफिससिम हान्जा सुरनायनि गेजेरजों लानाय जादों। क'क्राझार टाउनाव जोंहा गासै 10टा वार्ड दङ। बे वार्डनि कमिसनारफोरजों लोगोसे गासैबो रायजो राजाफ्रा बेवहाय ओंखारदों। जोंनि क'क्राझारावबो गमामायै बे हाबाफारिया जाफुंसारदों। आसामनि गुबुन गुबुन जायगायाव जेरैबायदि जाफुंसारदों थिग बेबायदिनो दिनै हादरनि गाहाय मन्थ्रि आरो आसामनि गिबि मन्थ्रिनि खावलायनाय बायदि बे हाबाफारिया जोंनि बेयावबो जाफुंसारदों। आंगो होननाय मोनसे गावनि साननाय, गावनि न'निफ्राय जुदि हा मुथासे लाङोबा बे हाया VCDCआव थांबाय, VCDCनिफ्राय ब्लकआव फैबाय, ब्लकनिफ्राय दायो गुवाहाटियाव थांगोन, गुवाहाटिनिफ्राय दैहुसिया दिल्लीयाव थांगोन आरो दैहु मोनसेया कनकलतानि नामाव बानायनो गोनां जे इउनिभार्सिटि गहपुराव बेवहाय थांगोन। आग्लायनाय हाया VCDC बा मिउनिसिपालिटियाव थालांगोन। जेब्लानो गावनि जायगायाव गिदिर फसंथानफोर जाय सरकारनि बायदिसिना लुनाय हाबाफारि अब्ला बेयाव बाहायनाय जागोन। बे आंगो जोंनि न'खरनिफ्राय लांदों, जोंनि VCDCनिफ्राय जोंनि मिउनिसिपालिटिनिफ्राय हा लांनानै बे न' लुनायाव माबा मोनसे बानायनायाव बेबायदि आंगोथि साननाया फैगोन आरो दिनै बे हाबाफारिया साक्सेस जादों। आसामाव कंग्रेसनि MLAफ्राबो बाहागो लादों, अपोजिसननि लिडार बिथांमोननि पन्सायतनि प्रेसिडेन्टफ्राबो बाहागो लादों। ओंखायनो बेखौ नोजोर होनानै बुंनो हायो जे आसामाव 100 खोन्दो बे हाबाफारिया जाफुंसारदों। बयखौबो खुलुमबाय आरो दिनै काति गासानिबो फोरबो, बेनि गोथार सानाव बयखौबो हामलायनायखौ बावहरबाय। आङो क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि चेयारपारसन जानानै जोंनि क'क्राझारनि जेसेबां नोगोरारि रायजो राजा, मानगोनां रायजो राजाखौ हामलायनाय बावहरबाय। जाहाथे बोसोरावनो बयहाबो मोजाङैनो मोजां माने संसार जानाया बयनाबो मोजां जालाङो। आरो दिनै जोङो क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ मास्टार ULB हिसाबै नैबे अमृत नैबे कैलाश बे जात्राखौ लानाय जादों। बाहाय गसाइगाव मिउनिसिपाल बर्डनियाबो लाबोदों मेरी माटी मेरी देश नैबे प्रग्रामखौ लोब्बा लानानै आरो फकिराग्राम मिउनिसिपाल बर्डनिफ्रायबो बाहाय लाबोनाय जादों। ओमफ्राय दा नैबे दैफुआव माने जेसेबां फकिराग्राम टाउननि हाखौ नैबे दैफुआव लानानै बाहाय लाबोनाय जादों आरो गसाइगावनिखौबो बिदिनो लाबोनाय जादों। आरो दिनै जोंनि क'क्राझार नोगोरनि 10टा वार्डनि गासिबो न'खरनिफ्राय माने दैफुआव हा लाबोनानै बाहाय लाबोनाय जादों। आरो दिनै मास्टार ULB हिसाबै दिनै जोङो बेखौ नैबे अमृत नैबे कैलाश जात्राखौ बाहाय जोङो माने फालिनो होननानै हाबाफारि लादों। बाहाय जोंना मानगोनां जोंनि 30 नं क'क्राझार समस्तिनि MLA श्रीजुत लरेन्स इस्लारि बिथाङा जोंनि गाहाय आलासि हिसाबै फैदों आरो DC क'क्राझारनि बिथाङाबो फैगोन आरो जोंनि CSD आर्बाननि आरो गसाइगाव मिउनिसिपाल बर्डनि आलासि बिथांमोन फैदों आरो फकिराग्राम मिउनिसिपाल बर्डनि आलासि बिथांमोन फैदों। आरो बाहाय गोबां जोंना सेल्फ हेल्प ग्रुपआ बाहाय लोब्बा लानानै न'खर हाखौ लानानै फैदोंमोन। आरो बाहाय गासिबो जोंनि क'क्राझार नोगोरारिनि जेसेबां थागिबि बिथांमोना बयखौबो बिराद मदद होदों, सहाय होदों। आरो हा नैबे खांनायाव बयनिबोसिम जोंनि हामलायनायखौ जोङो बावहरबाय। क'क्राझारनि जेसेबां नोगोरारि रायजो राजा बिथांमोना जोंखौ जे मदद होदों बिनि थाखाय जोङो जोबोद गोजोननायखौ हामलायनाय बावदों। आरो बे हायानो माने गुवाहाटियाव लांनाय जागोन, गुवाहाटिनिफ्राय दिल्लीयाव लांनाय जागोन आरो दिल्लीयाव अमृत वाटिका बानायनायाव बा लुनायाव बे हाखौनो बाहायनाय जागोन। आरो जोङो बयबो माने भारत हादरनि, भारत रायजोनि साफा नागरिक हिसाबै गावखौनो माने जोबोद गोग्गानाय मोनगोन। जोंनि हायाबो माने राजधानियावहाय अमृत वाटिका लुजानायावहाय बाहायजानाय जादों। आरो जोंनि माने गोसोआव गावनि हादोरनि थाखाय, भारत हादोरनि थाखाय माने साबसिन हामसिन जाहाथे जोङो नागरिक जानो हायो, सुबुं जानो हायो, बिनि थाखाय जोङो नाजागोन। जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जाहाथे जोङो माने मोजां सासे सिटिजेन बा मोजां सासे बिनि थाखाय जोङो नाजागोन।
गोजोननाय क'क्राझार मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव गोदान फरायसाफोरनि एडमिसन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो। नार्सिं कर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन। क'क्राझार सोहोरनि खोला फारसे मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझारा निउ दिल्लीयाव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीयाव थानाय आसाम नार्स मेडिवेज एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय साम कलेज अफ नार्सिं 3 years in general nursing midwifery आरो 2 years diploma in auxiliary nursing and midwifery course-नि सोलोंथाइखौ HS पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रिमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन। साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव फरायसाफोरनि थाखाय डिजिटेल क्लासरूम, लाइब्रेरी फेसिलिटिज, कम्पिउटार लेबोरेटरी, नार्सिं फाउन्डेशन लेबोरेटरी, कम्युनिटी हेल्थ नार्सिं एन्ड निउट्रिसन लेबोरेटरी, OVC Pediatrics Laboratory, Free Clinical Science Laboratory, Clinical Training आरो हस्टेलनि थाखाय 4-storied RCC Residential Building लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जायो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9854550697 नङाब्ला 9854300175 मबाइल नम्बराव खौरां लाहरनो हागोन। जोंना दा साम कलेजाव एडमिसना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ बेहाय 3 years कर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांलाय फैलायनि थाखाय गारिबो दङ आरो जों ट्रेनिंनि थाखाय 3 years कर्सआव जोंहा गासैबो फेसिलिटि दंजोबो। प्रेक्टिकेलनि थाखाय प्रेक्टिकेलबो जोंना मोजाङै जायो आरो बे प्रेक्टिकेल समावबो जोङो हस्पिटालाव लांलाय लाबोलाय खालामो। जोंहा एक्सट्रा गारि दङ आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेल फेसिलिटिबो जोंहा दङ। क्वालिफिकेसना जाहैबाय जिएनएमनि थाखाय हायार सेकेन्डारि पास जानांगौ। बिहेखि साइन्सबा साबसिन जायो खिन्थु जों आर्ट्सनिखौबो लायो आरो एएनएमनि थाखायबो हायार सेकेन्डारि पास। एएनएम कर्सआ 2 years कर्स, जिएनएमआ 3 years कर्स।